muncul beragami suboli. Sufai hawa mohima gerna Susi berselari zubinia Bersibal betual gua Isani ona Berhilang dan dimubadi Sufai hawa mohima gerna Susi berselari zubinia Bersibal betual gua Isani ona Berhilang dan dimubadi Haleluya, haleluya, direzabni Hosana, hosana, zempakai ni Haleluya, haleluya, direzabni Hosana, hosana, zempakai ni Sofai bai sofai haba Sofai bai sofai haba Siga gotai Ayah pabida pombai Segera siga gotai Kusetia Renjade Masa deza Ketasan Gezensan Renjade Masa deza Ketasan Gezensan Dine jauh bersezu bulisan Dine jauh bersezu bulisan Sofai bai sofai haba
मेगन खेवदो जिउआव जोंनि थामथिम जादो गोसो फिनदो मेगन खेवदो जिउआव जोंनि थामथिम जादो फोरबोनिया सिरि मोनदो दावगालांदो फोथायनायजों देख्लायदो सिरि मोनदो दावगालांदो फोथायनायजों देख्लायदो जिउआ जोंनि दान्दिसेल' जिउआ जोंनि दान्दिसेल' सफैबाय सफैहाबा महिमा गोनां जौसे बोसोरारि जुबिलिया बेसेबा गोथौ आरो गुवार इसोरनि अननाय बोहैलांदों दैमु बादि आलेलुया आलेलुया रोजाबनि होसाना होसाना जों बाख्नायनि आलेलुया आलेलुया रोजाबनि होसाना होसाना जों बाख्नायनि सफैबाय सफैहाबा महिमा गोनां जौसे बोसोरारि जुबिलिया बेसेबा गोथौ आरो गुवार इसोरनि अननाय बोहैलांदों दैमु बादि बोहैलांदों दैमु बादि बोहैलांदों दैमु बादि सरनापारा उइमेन ग्रुपखौ रोजा रोजा साबायखर थाबाय बेयाव फैनानै मोसाफैनानै समायना रमायना मोसानायनि थाखाय Sornapara Action nomor paisa. Kisah jalan. Apanya kayak YouTuber ना? Oh, नोंखौ. दा जोंनि गेजेराव रेभारेन्ड फादार जेबो सफैनो हादों आं बिथांखौ बे समाव फैगोन होननानै खावलायनाय थाबाय जों बेखौ गांसे आर'नाइजों मान होनो सानदों Tupias, dah mau orang gelar